Sabodan जा जुदि नोंथाङा रिल्स बनायोब्ला हेलौ लोगोफोर गुड आफ्टारनुन आं जाबाय एसकेडि ब्लगनि जानानै नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लानानै फैदों स' नोंथांमोना आंखौ बेबायदि गोबां सापर्ट खालामबाय थादों आरो सापर्ट खालामबोबाय थादों मा होनो थांनाय दिनफोराव आं मोननैसो बेबायदि भिडिअ आपल'ड खालामनायमोन स' नोंथांमोना बेबायदि गोबां सापर्ट खालामदों आरो भिउवार्सफोरा नोंथांमोनखौबो हामबाय होनदों लोगोसे आं दिनै आरो मोननै फानि भिडिअ लानानै फैदों मोनसेया जागोन फानि भिडिअ आरो मोनसेया जागोन एसे सिरियासलि नोंथाङा रिल्स बनायोब्ला एसे हाबोदानै जादो मानो होनोब्ला रिल्स बनायनानै बिदि मानसिया जखम जादों नोंथांमोना नायलांनो हागोन आं स्क्रिनाव होना होदों स' नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालामगोन आरो शेयार खालामगोन हाजासे नोंथांमोना आंनो बेबायदि अननाय होगोन फोथायदों आरो भिडिअखौ शेयार खालामगोन Ninja gore kan chulai na hangga nega dah. Ah, maha tugan. Jawa. Gidung lah. Aku nak ni dia. Sor bahai kan tu. Dia nak gidung tu. Hei, gigi Lah, lah. lah. Ano kan bakna. Adi, mana? Bukan kan. Sini.